स्निजिदाइनथि जे उदांस्रि साननि बयनिसिमबो गिबियावनो आङो भेरगावनि गासैबो रायजो राजानिसिम गाहाम हामलायनाय जासिहरदों। लोगोसे जोंनि हादोरनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिदों। जोंहा भेरगाव महकुमा ओनसोलनि बियो भेरगावनि मोनसे मेइन उदांस्रि सान फालिनाय हाबाफारि। बे हाबाफारिया जोंहा फिरफिला उरायहोनायनिफ्राय आरम्भ खालामनानै मार्च पास्ट हाबाफारिया जोबलांबाय। दा कालचारेल प्रग्राम जागासिनो दङ। गोबां रायजो राजाफ्रा गावसोरनो गोसो जानानै हानजा हानजा ओंखारबोदों। बेयो जोंनि थाखाय मोजां सिन आरो जोंनि गेजेराव जे जोंनि ओनसोलाव जे गोजोन थासारिया फैबाय, बे गोजोन थासारि फैनायनि मोनसे बियो सिन। दिनै बेसेबांसो सुबुङा बेयाव बाहागो लाफैदों? नोंथांमोनाबो नुदों बेसेबांसो जादों। आंनि अनुमान प्राय 6,000सो बा 6,000सो मानसि हयथ' रायजो राजाफोर बेवहाय जमा जादों दिनैनि प्रग्रामावहाय। उन्दै उन्दै गथ'फोरखौ लाफानानै कुचकावाजनि जे गथ'फोर बेफोरखौ गासै लाफानानै। दिनै 69थि भारत उदांस्रि सान फालिनायाव बादायारि हिसाबै बबे फरायसालिनिफ्राय बाहागो लादों? बादायारि जोंना भेरगाव ओनसोलनि खैराबारि ओनसोलनि प्राय प्राइभेट स्कुलानो जा बा सोरखारि स्कुलानो जा फ्राय गासिबो बाहागो लादों। जोंनि खाथियावनो पलिटेकनिक कलेज दं, बिसोरबो बाहागो लादों। खाथिनि भेरगाव कलेजाबो लादों आरो बिदिनो जोंहा हायार सेकेन्डारि स्कुलफोर दङ खाथियावनो। कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालय गोबां बाहागो लादों बयबो। आं मोनफा मोनफा नाम बे समावहाय नोंथांमोननो खोन्थाना होनो हानाय नङा, खिन्थु फ्राय जोंनि ओनसोलनि खाथिनि खालानि जेसेबां दङ फ्राय बयबो बाहागो लाफैदों। भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै रायजो राजा बिथांमोनखौ मा बुंनो लुबैयो? बेनो रायजो राजा जों जे जोंनि भारत उदांस्रि सोमावसारनायाव जाय बिथांमोनहा खस्थ' गावनि जिबनखौ दान होबाय, जाय बिथांमोनहा सोमावसारनायाव बाहागो लाबाय, बिथांमोननि जे खस्थ' आरो बेनि खस्थ'नि बा जिथु बावनाय, बे बावनायनि सोलायै जों बे उदांस्रिखौ मोन्दों। गतिके बे उदांस्रिखौ जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रों, बे उदांस्रि जानाय बे हादोरखौहाय जों गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनांगोन। जौगानायनि हाबाफारियाव जों बयबो बाहागो लालायनानै मोजां मावनांगोन आरो गोजोन थासारिनि जे बारहावा बेखौ जोङो मोजांनिफ्राय मोजांसिन खालामनो नाजानांगोन। बेनो आंनि बयनिसिमबो खावलायनाय। ना भेरगाव साब डिभिजनल' नङा, गोबां जेनेबा जोंनि आसाम बा जोंनि जे बिटिआर ओनसोल बेवहाय गोबां रोखोमनि सोरखारि भाबै फरायसाफोरनिफ्राय लानानै नोंथांमोना मिथिगौ थांनायसो सान सिगां कलेज फरायनाय, डिग्री फरायनाय, एमए फरायनाय गथ'फोरनो निजुत मयना स्किम आरो बेबायदिनो आसाम मालायनि आन्दाराव बिभिन्न डेभेलपमेन्ट स्किमफोर जागासिनो दङ बा इन्डिभिजुवेल जिथु स्किमफोर दं बेफोरबो जागासिनो दं। गोबां रोखोमनि जौगानायनि हाबाफारि दा सोलिगासिनो दं आरो सोलिबाय थाबावगोन। 69थि उदांस्रि सान दिनै जोंनि भेरगाव महकुमानि सदर बे भेरगावआव फालिदों। दाख्लैनिफ्रायनो बे हाबाफारिखौ फालिगासिनो दङ। जोंनि फरायसुला फरायसुलिनि गेजेराव रनसाय लिरनाय बा थुनलाइयारि आयदा बादायलायनाय, लोगोसे हारिमु आरो गेलेमु बायदि आयदाखौ लानानै बादायलायनाय होनाय जादोंमोन आरो दिनै बिसोरनो बान्थाबो रानदों। आरो जोंनि भेरगाव महकुमा, बे भेरगाव महकुमानि बेन्दों सिङाव थानाय जिखिनि डिपार्टमेन्ट, सरकारनि जिखिनि डिपार्टमेन्ट दङ, बेखिनि डिपार्टमेन्टआ मा खामानि मावगासिनो दङ बेफोरखौबो जोंनि एसडिअ सिभिल रिंखां मुसाहारि बिथाङा मोजाङै फोरमायनानै होदों। आरो दिनै गासैखौबो आंनिफ्राय हामलायथि जासिहरदों आरो जोंनि बे दिनैनि 69थि उदांस्रि सान फालिनायाव जोंनि भेरगाव ओनसोलनि गोबां फरायसुला फरायसुलि आरो फरायसुलिनि बिगोमा लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना नुजाथिदों। जोबोद गाजा गोमजायै बायदिसिना रं बिरंनि हारिमु दिन्थिफुंनाय बायदिसिना हाबाफारिजों बे सानसेनि थाखाय जि भारत उदांस्रि सान फालिनाय, बेयो जोंनि भेरगाव महकुमायाव जोबोद मोजाङै जादों। भारत उदांस्रि सान फालिनायाव दिनै बादायारि हिसाबै बबेनिफ्राय बाहागो लादों? पेरेड देखायनो थाखाय जोंनि जिखि ओनसोलनि फरायसुला फरायसुलि बिथांमोना बेयाव बाहागो लाफैदों आरो जवाहर नवोदय बिद्यालय जोंनि उदालगुरिनि बिथांमोना बेन्ड हिसाबै बेवहाय बाहागो लाफैदों। फरायसुलिफ्रा जोबोद मोजां मोनसे दिन्थिफुंनाय जादों आरो गुबुन गुबुन आयदायाव बाहागो लानो थाखाय जोंनि बे भेरगाव ओनसोलनि गोबां फरायसालिमाफोरनि फरायसुलिफ्रा बाहागो लाफैदों।